ए माथो मास्टारसो सिनाय हालाखैमोनहाय आङो गोजाननिफ्राय मेगनफ्राबो मोजाङै सिनाय हाला बुरैनायखाय। औ आयै आंनो दे हाबिलाखौ फैदों होननानै खोनानायखाय थानोनो हायासै आं खबर लानो होननानै फैबाय। औ दे हामदों दङ र' बिसोरो फै नै जिरायफै। दंबाय हाबिलाया? दं बै लैथाया माबा न'नथिं माबा देखायनो होनना लाना थांदोंमोन र' आं लिंना फैनो र'। अ दे मोजाङैथ' दङना बियो आइ? जेबोथ' माबायाखैना नोंसिनि खिथादोंना मा जानाय मा मानाय? दासान्दि मोजाङैनो दं दे बियो इसोरनि अननायाव सासे गथ'जों थाफायो अख्रां होननायजों। बिहाबो बे हाबिला बायदिनो बिमा बिफा गैजा रोङा सानैबो थायो दा। ए गथ' माने सेंग्रा गथ' नामा? हाबाफोर जाबाय नामा हाबिलाया? नङा आंबो गथ' बुंफ्लांनायखाय साननायाव मायबा सानफ्लांबाय। राजा बै 8-9 बोसोरनि गथ' फिसा। ए आंलाय माथो आरो हाबासो जाबाय नामा? दे बेबायदिनो थानांसिगोन आरो। औ र' आं लिंना लाबोनि। नोंसा बेफोरखौ गायबायानो? जाबायल' था माथो खायै गोथावनो। औ हाबिला बेनिखायनोथ' बुंदों थालांखादो गोथाव मोनजाबाय थागोन। थांनांला जोंहानावनो थादो। आयौ मा एसे मोजांहाय बे सामब्राम बिलाइआ थानो हाथारलांखानोसैहाय। खा आदायासो गायदों दे खा जेसेबां गोसो। ए गथाला गायनाय? गथाला बेफोरखौबो गायलायो? औ आंनि बिदाया मावथिखा गावनो मावनानै माबायो बियो। बेफोर फिसा बुस्थुखौलाय हा थाखानायावलाय मानो बायना जानो होननानै न'निखौनो फ्रेस होननानै दाना मुलि होनायफोरखौ जायोना। खेबसे हाथायनिफ्राय लाबोनानै आदाया बेसेबा गोबादों लाइ बिलाइखौ लाबोना बिनिफ्रायनो लाबोला बियो न'आवनो गायखायो। ए नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनि र'। मा बाथ्रा? माबा नोंना बयफ्रेन्ड दं नामा? बयफ्रेन्ड गैया। मानो ओरैनो सोंबाय। गाज्रि मोनबाय नामा? बेयावनो गाज्रि मोनो आरो। नोंनि सिगाङाव आदाया मायबा बुंदों नामा? सोर गुथाला? औ गैया बुङाखै। आंनि सिगाङाव आदाया थारमाने बुंदोंमोन नोंखौ बेरायनो लांगोन होननानै। थांगोन ना थाङा नों? ए बेबायदि बुंनाय? माब्ला? दानो दसे थानानै। थांगोन ना थाङा नोंलाय? आदा गुथाला मालाय सेंग्रा बायदि नङा मोजां। आं बिनानाव जानायखाय दुगा मारिनो सानगोन देनाय बाट नङा आरो आंनि आदाया गासैबो बाथ्राखौनो बुजिजोबो। नोंथ' एसे हमनो हाखादों खोमा ने आं मा बुंदों? औ होनबालाय गोबाव खालायनाङा थांदो। मा थिक आदाया बे बोसोरनि उनाव लोगो हमनो हायाबो जानो हानाय। माने? ओइ आबै हाबिला! औ आबै नोंसिनि मामा फैदोंहाय नोंखौ फैदों होनना मिथिनायखाय खबर लानो जबाय दङ नोंखौ नेनानै। फै माथो होफै। ए मामाया आंखौ खबर लानो फैदों मिथिबाय खोमा। थु मामा। औ भागिन मोजाङैनो दंना नों भागिन? नोंखौनो खबर लानो होनना फैबाय आं। दं दे मामा मोजाङै दं। जिराय। नानिजों राजाजोंलाय माबोरै? आनैयालाय माबोरैथो मोजाङै दंना? औ दं दे मोजाङैनो दं। ओइ आबै लैथो थां साहा फुदुंहै खापसे। औ गाइखेर गैला माथो आबै? औ गाइखेर गैलाना। थां लाल साहाखौनो फुदुंहै थां। र' होमबालाय। बेनिफ्राय बिमानैयालाय खबर लानो फैयानो हाबिलाखौ? फैनाय नङा खोमालै आइ बियो अबावथो। ए बिमानै जानानै खबर लानो फैलाया होमबा? मा बुंनो आयै नोंसोरथ' मिथिखागौ आंनि हिनजावा एसे माबोरैबा सुखुवा हाबिलाखौ बियो। औहाय नै गाज्रि मोननाङा आंखौबो बुंनायनि। नोंना हिनजावा आखलफ्रा थिग नङाहाय। थिग मोना आङो। माबा खुगाफोरानो माबोरैबा सनमान गैया मानसिया। औ आयै माथो खालायबावनो हिनजावखौनो बुजायबाबो बुजायख'नो हायालै आइ। बेनिफ्राय दालाय सानबेसेसो थागोन सानदों? गाबोन फुङावनो थांगोन सानदों मामा। मा गाबोन फुङावनो थांनो बेलाय? नाङा गाबोन फुङाव थांनो। औ गाबोन थांसै साननैसो थाथ'दो। थांनोथ' लुबैयो राजाया स्कुल दङ। नै आंथ' बुंदों सानैबो जोंहानावनो थालांदो होननानै। मानोथ' थांबावनांगौ नङा होमबा? बिहाबोथ' रावबो गैखाया। उनाव देरबा माबा मोनसे जागोन आरो दा उन्दै गथ'। नोंबो दा थालांदो सानैजों। औ थाबा थाजायो गुथालालाय अबावथो? अबाव थांखोथाय? दे मामा जिरायथ'। गुथालनि बाथ्रा बुंनायखाय लाजिना थांबाय बे। बेनिफ्राय आइ मोनसे खोथा बिसोर रायज्लायबाय गुथालजों हाबिलाजों? माथो बेसेबांथ' आवगायखो खोथाफोरालाय? गैया रायज्लायलायाखै खोमा जेबो लाजिनायानो बाराना दा। नै माबा सानदों र' गावसोरा बुंना लाबाबो लायाबाबो दायो ज'नो गेदेरफोरा लोगो नांनानै रायज्लायलायनोसै बिसोरजों। सानैनिफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैया। दा बेनाथ' साख्रियाबो जासिगोन जोंहा राजाना गुथालना।
दा बेखौनो मा खालायो मा मायो रायज्लायनोसै दाहाय हराव। औ दा गाबोन थांगोनबो होनना बुंदोंब्लालाय। गाबोनलाय अबाव थांनो साननैसो थाबावथो खोमाहाय। अ आयु बेलाय माथो जोंहानि दिसासो खोमा। इसोर मा मोनदों बिसोरलाय बे दंफां बारि सिङावलाय। आयु सोर सेंग्राखौ बेबायदि लोगो हमदों बियो। इसोर बे फरायनो थांनाया कलेजाव थांनाया बेफोरखौसो खालामबाय थादों बियो। आमखिया फरायनो थांनाया कलेजाव थांनो गारै बे दंफां बारियावसो हाग्रा बारियावसो सेंग्रा लाइन मारिबाय दङ बियो। र' बिफानो खोन्थानायगोन आं र' सनजयनो खिन्थानायगोन आं। बारा जादोंना बे सेंग्रा सिख्ला गथ'फोरा। आयु लाजिया फाजियानो लामा गेजेरफोराव बेबायदि लोगो हमलायना थादों जरानो। मा सानगोन मानसिफोरा। आंहासो सनमान थांबाय बेफोर गथ'फोरनि थाखाय। हाजार थाखा फैसा खरसा खालामनानै बेखौ कलेजाव थांहोदों माबादों। बिफानि फैसाफोरखौ बेबायदिसो उरायगासिनो। दिनैबो थारमाने कलेजाव थाखै बियो। जेबो बुङैखायनो लाय जादों र' बेना। आं इसेबां बुङो बिहामजो देलायखौ एसे सम्भालिना लाखि फिसाजोखौ होननानै गैया। आंनि बाथ्राखौ खोनासङा। दा नुदोंना हाग्रा बारियाव सेंग्रा लोगो हमना मिनि रायज्लायगासिनो। आंनि बाथ्राखौथ' एसेबो खोनासंखाया। फरायनो गारि बेफोरखौसो खालामबाय थादों। र' नों थां र' दिनैल'आव र'। फाग्लानो हाबिलानो होननाय लाबोनाय आसाना अबाव दोनफ्लांखोथाय आङो। अबाव दोनफ्लांखो आं। हे आसानखौ दाहाय उनाव नागिरबाय थासिगोन दे हराव फैनो हासिगोन। दा थांजाबाय हाबिलाजों आंजों बेरायनो थांनो नागिरदों। मानसिफोरा मा सानगोनथाय। मेगन सागोन नामा नोजोरफोर नांलाबायाथ'। हैद सोर मेगन सानसै मानसिफोरा मोनथिखाजोब्बाय। बयबो मिथिखायो आं हाबिलाखौ मोजां मोनो होननानै। हाबिलायाबोथ' एसे मिथिखाबाय आं बेखौ मोजां मोनो होननानै। थेवबोथ' आं आंनि खुगाजों बुंनांगोन ना आं नोंखौ मोजां मोनो होननानै। मा खालायनो दा। नारखोनो खबर होआखै आं। आरो नारखोमोननाव गलाब बिबारबो मोनदों। बेखौनो लाना फैनोसै आं। नारखो लोंनायनिफ्राय गलाब बिबार बारसे खाना लाबोनोसै। बेनिफ्राय हाबिलाखौ डाइरेक्ट प्रप'ज खालायखानोसै। हाबिला उइल इउ मेरि मी। डाइरेक्ट मेरियावनो थांखासिगोन। मोजां मोनो ना मायो बेफोरखौ सोंला। डाइरेक्ट प्रप'ज खालायखागोन। हाबिला उइल इउ मेरि मी। थांसै अबावबा गलाब बिबारखौ मोननायसो नङा। माबोरै ओइ नारखो गलाब बिबारखौ खानोसै आङो। मा गलाब बिबारालै नै खानोसै आङो। बेलाय गुथालसो खोमा। ओइ गुथाल। ओइ नारखो नोंसोरना गलाब बिबारा बारनैल' बारदों माथो। बारसे लाना थांसै आं। मा जाखोलै बियालाय मा गलाब बिबारनि सिमां नुदों नोंहालाय। मा नांगौ गलाब बिबारखौलाय दिनैलाय भेलेन्टाइन दे ना रस दे ना मा दे मा नांगौ। नांगौलै बेथा नांगौ। मा मिनि हालेलाय मानसियालाय फाग्ला जाबाय नामालै। सोरबा सिख्ला प्रप'ज नागिरदों नामा नोंलाय। नोमबाजैया फैबाय प्रप'ज खालायनो नागिरदों आं। बिबारखौ लाना थांसै आं। मा नोंबाजै सोर फैदों हाबिला फैबाय नामा। सैमा साला जागारनाय मानो खिथायाखै नोङो हाबिला फैबाय होननानै। दाहाय हराव फैखागौमोन आं नोंसिनियाव बेनिखायनो खिथायाखैमोन। बेनिफ्राय माब्ला फैनाय हाबिलाया। दहाय सानजौफुआव। होमबा हाबा मोनजासिगोन। नों हाबाखौ सागोराव थांनायनि सिगां हाबा फाथिना थांदोलै। थैद फाग्ला बेबायदि खालामनो हायो नामा। ट्रेनिंआव थांग्रोनांगोन। नोंबा माला फैयो। दे जायखिजाया मा दा थारमाने मा नों बिबार गोथांखौनो लाना थांनानै मा प्रप'ज खालायनोसै नामा। औलै बावसुला आं बिनि थाखाय माबा आसान बायना दोनदोंमोनलै अबाव दोनखौ बावगारबाय आं नागिरनानै मोनासै। बे बिबारखौनो लानानै माबार प्रप'ज होनोसै आं। थौ बारसेल' खादे खिन्थु बारसेल'। दे जागोन बारसेबाबो। सिखाव साला खिन्थायाखै बे जागारनाया। आबै आदा गुथाला अबाव थांखो दै। जानो अबाव थांखोथाय। मा होनो राजा ओरैनो आदा गुथाला मा खालायो आबै। आदा नङाहाय राजा सना गुमैसो जासिगोन नोङो गुमै। सोरखौ जोंहानि गुथालखौ आदा जाया नोङो जेनेबा आदा जाला नोङो राजा सना गुमैसो होन गुमै दे। दाहाय फैब्लानो बुं गुमै अबाव थांनाय होननानै दे। नै राजा ओरै फैलाय खाथियाव फैलाय। मा नै सना राजा थांनांला नों साबो रोंजो दे जोंनावनो थादो दे। आब'आ थाबासो थागोन आं नङाबा थाया। बेनोथ' आब'जों नोंजों सानैबो थाबाय आरो। जागोन दे थागोन। आबै ओइयाव थानाय साइकेला आदा गुथालनि। औ आं सालायनो दे आबै। आयौ आबौ नों साइकेल रोंगौ। रोङा थेवबो ओरैनो नारगोनसो आं। दे होमबालाय ओरैनो नार दे आरो जेरावबो थांना बे सिथ्लायाव नारबाय था दै। आदा गुथाल फैबाय
आबैया गुमै होननो थिनदोंमोन आंखौ गुमै मा बुंदों नों मा बुंदों बुंफिनलाय गुमै अबाव थांनाय आइदै मा एसे मोजां मोनदों बुंफिनलाय गुमै अबाव थांनाय आइ मा एसे अन्थाव बिबना मोनबायलै आङो सोर बुंथिंनाय आबा बुंनाय नामा आबा बुंनो होनाय आंखौ गुमै होनना आबैयासो बुंनो होदों नोंखौ गुमैसो जासिगोन होननानै गुमै बुंनो होदों औ राजा गुमैसो जायो नों आंखौ दे गुमैसो लिं मानो गुमै लिंनांगौ मोनथिगोन दे बेनिफ्राय आंनि राजा बिबनां अबाव नोंसिनि आब'आ ओइयाव न' सिङाव ओरै स' किउटखा आंना बिबनाङा र' आं नोंसिनि आब'खौ लोगो मोना फैनो जानोबो रोङा बायनायखौनो होनसै आरो हाबिला गोथार नों औ माबा बेरायनो थांसैथ' अबावबा बेरायनो औ गोथार आंथ' गाव दानो रोङायानो नाथाय थेवबो बेखौ बे आर'नाइखौ नोंनो लाबोदोंमोन आंनो आर'नाइ लाबोदों औ नो जेबोथ' होनो हायानो बेखौनो होबाय आं आंनिफ्राय खम दामनिसो थाय मानो बेबायदि बुंदों खम दामनिबाबो दामनिबाबो बेखौ नों आंनो अननानै लाबोदों आरो मा नांबावगौ आंबो बिबारखौ होखानायानो हामसिगोन सानसेयावनो सानसे र'दे हाबिला र' थाथ' लाजिबाय हाबिला विल इउ मेरि मी नों आंनि जिउनि लोगोरि जागोन ना आंजों हाबा जागोन ना हाबिला नोङो प्लिज न' होननानै बुंनाङा आंनि राजा रानिनि बिमा जागोन ना नोङो अननानै जाया होननानै दा बुंसे आंनि गोसोआ बायगोन आइ लाभ इउ हाबिला आइ रियेलि लाभ इउ आं नोंखौनो गावनि हिन्जाव महरै मोननो लुबैयो लाभ इउ टु आंबो नोंखौ मोजां मोनो गोथार हा